खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन Huli, bengkel. Hah? Hah? Nâng gì đừng. Ơi, नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद' ओइ ओरै फैद' नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा
नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिसन लानो थांनो नागिरदों वाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिसन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिसन लाबाय नोंनि मुङा मा हिरा हिरा वाह वाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखैसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबाय नै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोनहां जायामोनालाय गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफालासैब्रा माबार बादो खर' सानाया खारो खोमा माबार बादो दे होनबा बादो दे आयौ गिलिरथार दे लै बोलो हो
मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलेखौ रानलाय फंबाय हलै थांखो सट आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै हो नों आंखौ थगायदोंसो नों होथारगोन आं होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय नोंहा जोंजों बाजानो मोनबाय नोंहा जोंजों बाजानो मोनबाय